जय हिंद। आबौमोननो आंनि रमान्टिक लाभ स्टोरी नांगौनो माबायदि जुलि जानाय र' आबौमोन धैर्य हमथ'। बे भिडिअनि गेजेरजों बाक्सानि खौसेथिनि सोमोन्दैबो एसे बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय आंनि न'खरनि दाखालि बावै आं भिडिअ होदोंमोन हिंसानि बागै, गोबां मानसिफ्रानो नायबाय, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामाखै। बे भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आङो बुंखायो, आङो गोरिबखौबो धोनिखौबो आं गासैखौबो गासै मानसिखौनो आङो मोजां मोनो। आं रावखौबो अयनाय आरो हिंसा खालामनानै थांना थानो लुबैया। गासैबो गावबा गाव खामानि मावनानै गासैबो मोजाङै सोलिलांनांगो बे जिबन मोनसेखौ। आङो गासै मानसिखौनो मोजां मोनो। दा आं ओरैबायदि रागा जाबाय दङ, दाखालि बावै जोंहानि आबौमोनखौ बुनो नागिरलायनाय खातजोनसो जोंनि बुगलामारि गामिनि बेनि सासे आफानि साख्रिखौ लानानै बिसोरनो नांगो, माने सानैसोनो नांगो। बेनिफ्राय बिसोरो सातजोनसोआ लोगो नांदों। बेबो ओरैबायदि मानसिफोर, रावबो बेवहाय मोजां आं सिनायजोबनाय, आंजोंनो फरायफानाय, सोरबाया आंनि आदानि लोगो बोरायलांबाय, बिसोर लोगो जादों। माने जोंहादो हिंसा जानानै आं बेखौनो बुङो, जोंहानि न'खरजों आरो आंजों मालाबाबो हिंसा जानाङा। आङो गासैखौबो मोजां मोनो। नोंसोरो बुलायलाय, नोंसोर बुलायलायनो गोसोब्ला, हिंसा जालायनो गोसोब्ला नोंसोर गावजों गाव होसोलाय आरो बुलायलाय, नाथाय आंजों आरो आंनि न'खरजों नङा। आंनि न'खरनि आबौमोनखौ सोरबा बुनो थाखाय आखाइ दैखांनाङा। आं बारे बारे बुंगासिनो दङ, डेन्जार जागोन बे बाराव। नोंसोरबो गरम, आंबो गरम। नोंसोर जमा लोगो नांदो 6 जन 7 जन, नाथाय आं हारसिं, नाथाय आंबो डेन्जार। हारसिङैनो आंबो डेन्जार, हारसिङैनो आंबो आलादा, नोंसोर लोगो नांदों। आं गासैखौबो मोजां मोनो, गोरिबखौबो धोनिखौबो, आं मानसिखौनो मोजां मोनो। आं रावनिबो पार्टिजोंबो थाङाखै, आं रावजों पार्टिजोंबो नङा। बारे बारे आंनि न'खरनि आरो आंखौ हिंसा खालामनो दासान, आं गासैखौबो मोजां मोनो। आरो हिंसा खालामोब्ला बेनि फिथाइया उनाव भगबाना होखाजोबो, हिंसानि फिथाइखौ। बेनिखायनो आं हिंसा खालामा, अयनाय खालामा, रावखौबो बाथ्राखौ बुजिना ला। जाय 6 जन 7 जनसो बुगलामारिनि जाजो जानि मानसिजो जानि आफानि साख्रिखौ सेनो नागिरनानै गरम जानायफोर, नोंसोरथ' बे बाराव जेबो गैखाला। बे बाराव नोंसोरथ' आउट जाखाबाय। नोंसोर बुजिना ला गावबा गावखौनो। जियानो जा, बाक्सानि सोमोन्दै गोबां बाथ्रा सावरायनो गोनां दङ। दाखालि बावैफोर आं भिडिअ लाबोदोंमोन, गोबाङानो गोबां बुंदों बाक्साया खौसेथि गैया। नंगौ, बाक्साया खौसेथि एकता जानांगौनि जोबोर गोनांथि। सोरबा सोरबा सासे सानैया उल्थां फाल्थां गेजेराव ओंखारनानै जानला मानला खालामना होबाय थायो। बाक्सा हिसाबै खौसेथि जानांगौआ जोबोर गोनांथि। मानो होनोब्ला जोंनि जायगायाव गोरों मानसि थायोब्ला, जों गोरों मानसिखौ सायख'नो हायोब्ला आरो गोरों मानसिखौ जों देरहाहोनो हायोब्ला, मोजां बिबान मोनोब्ला, जायगानि एरियानि मानसिया एरियायाव जायगायाव गोबां मोजां खामानि जानायनि चान्स थायो। दा जोंनि मानसिफोरा सिंनि खामानिफोरखौ बुजि मोननाय नङा, सानैखौल' बुजि मोनगोन। माखासे फरायनाय बिथिंनिफ्राय लानानै, एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै, बायदिसिना बिथिंनिफ्राय लानानै माबायदि सुबिदा होनो हायो, जायगायाव गोरों थायोब्ला जायगानि मानसिफोरखौ माबायदि लाबोनो हायो, बेफोरनि बागै दा जोंनि मानसिफोरा गामिफोरनिया बुजि मोननाय नङा। सा सानैखौसो बुजि मोनगोन, सिङाव मा जादों बेखौ रावबो बुजि मोननाय नङा। बेनिखायनो जोंनि बाक्सानि मानसिखौ दाख्लैबावै बुंहरदों कमेन्ट बक्सआव, नोंसोरनि बाक्सानि मानसिया उल्थां फाल्थांलै होनना। जोंनि बाक्सानि मानसिया एकता जानायनि जोबोर गोनांथि। बेनि गेजेराव एकता जाब्लाबो सासे सानैया उल्थां फाल्थां खालामनो हायोना जोंनि बाक्सायाव, दङ ना? दङ। बेनि थाखाय उल्थां फाल्थां जालांजोबो। देरहानांगौआबो देरहाया, उल्थां फाल्थां जालांजोबो माने जोंनि माबायाव। दा मा जादों बेफोरबायदि ना, आंखौ गाज्रि मोननाङा। नाथाय सिं लेभेलाव जोंनि जायगानि मानसि, गोरों मानसि बोखांनो हायोब्ला आरो जायगायाव थायोब्ला गोबां माबा माबि खामानि जानायनि गोबां चान्स थायो। बेखिनि बाथ्राखौ जोंनि मानसिफोरा बुजिनांगोन आरो बुजायना होनो रोंनांगोन। रोंनांगोन ना रोङा? दा बुङोब्ला गाज्रि मोनगोन, मा बाथ्रा बुंबाय थायो होननानै। गोरों मानसि थायोब्ला, गिदिर बिबान गोनां मानसि थायोब्ला, इडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्रायनो जा बा स्पर्ट्सनिफ्रायनो जा, जायखिजाया बिबाननिफ्रायनो जा, जायगायाव मायबा मोनसे बांसिन इसेब्लाबो बारा जौगानायनि गोबां चान्स थानो हागौ। आंनि साननाय बायदिब्ला जों जाबायदि नुयो बेखौ जोङो
बुजि मोननांगोन आरो बुजायनानै होनो रोंनांगोन मानसिफोरखौ। नाथाय जोंनियाव गोबां उल्थां फाल्थां जागासिनो थायो। जोंनि बाक्सायाव एसे आलादा रोखोमनि जाबाय थायो। दा आंखौ आरो जोंना आबौमोना, सोरबाया आबौ बुङो, आदा बुङो, आबौखौनो बुङो आंखौ, आं जोबोर मोजां मोनो। बबावबा लोगो मोनब्लाबो आबौ, जेबो नङा आबौखौनो बुं, बरिया मोनो। सोरबाया आदा होनो, सोरबाया सार होनो। आदा, आबौ, नों माबायदि जुलि जानाय, बोरै मोननाय, बिनि काहानि खोन्थानांगोन। काहानि गैया नङा, दङ आबौमोन, फंबायमोन, काहानि दं। बबावबा लोगो मोनब्रबनाय, ना गोसो थब्रबनाय, ना गोसो थोलायालासिनो रायलायनानै लाना फैनाय, जाब्रबनाय, काहानि दङ, काहानि गैया नङा, माबा मोनसे काहानि थायो। रावबो काहानि गैयालासिनो बेफोरबायदि जाया। माबा मोनसे लोगो मोनब्रबनोबो हायो, हाबा जाब्रबनोबो हायो, माबा मोनसे काहानि दङ। दा बे बाथ्राखौ आबौमोना मोनथिनो लुबैदों। खोन्थागोन आङो, आबौमोन, नोंसोरनि आबैयानो खोन्थाथो, नोंसोरनि बाजैयानो खोन्थाथो, नोंसोरनि उन्दैफोरानो खोन्थाथो, सोरनिबा बेवाइफोरानो, आंनि खुगाजों नङा। जों सानैजों जेब्ला खाथि खाथि जालायगोन अब्लानिया खोन्थागोन, आबौमोन, आबैमोन, फंबायमोन, सिन्था खालामना, मा काहानि, मा दङमोन, खोन्थागोन, गेरेन्टि। जियानो जा, हिंसा खालामनायनिफ्राय एसे गोजान जा। आंजों नङा, नोंसोर गावजों गाव मा खालामो खालामलायबाय था। बेनिफ्राय जोङो ना मानसिया मावा दाङा ओरैनो थाखा फैसा मोनोब्लाबो मा जायो, थाखा फैसाया ओरैनो बायो। गुबुनखौ हिंसा खालामोब्लाबो बेफोरबायदिनो नों दिनै हिंसा खालामनानै गोजोननाय मोनदो, नोंखौ साननैसो उनाव, बोसोरसे बोसोरनि उनाव भगबाना नोंखौ सेम कन्डिसन खालामफिनो। भगबाना सानफ्रोमबो नोंखौ दिनै रंजादो, गाबोननो नोंखौ दुखु होगोन। बेनिखायनो सैथोजों मानसिया सोलिनांगोन। ओरैनो मोनोबाथ' बे फैसाया ओरैनो थांफिनजोबो दैयाव, ओरैनो मोननाया। नाथाय नोङो ग्रोब ग्रोब मावनानै मोनदो, बे मावनायजोंनो नोङो मा, मानसिया सान्थि जानो रोंनांगोन, जिबनखौ खुसि खालामनो रोंनांगोन नों मावनानै मोननायजोंनो। नाथाय सेदलाबनानै मोननाया साननैनि थाखायल'। आरो ओरैबायदि पाप होयो नोंखौ भगबाना, नोंखौ मिनिजाफिनो, नोंखौ दुखुआव खोलैफिनो। बेनिखायनो मानसिया माने सेदलाबनोबो लुबैना, बोदलाबनोबो लुबैना, ओरैनोबो मोननो लुबैना, मावनानै ग्रोब ग्रोब लानानै बेजोंनो बिराद मोजां सान्थि संसार जानांगौ। ओरैनो मोनबाय माने ओरैनो थांबाय दै, बे गेरेन्टिखौ होनखादों। आंबो दिनै करोर करोर थाखा ओरैनो मोनगोन, करोर करोरखौ आं ओरैनो मा खालामगोन होननानै बायदिसिना आब्रां जाब्रां ओरैनो थांगोन। नाथाय मावनानै मोनगोन ना आं जा एसे, बेखौ नोङो ग्रोब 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 नोङो जिबना जेबो खैफोदबो जानाय नङा, जेबो खैफोदबो जानाय नङा। आं बेखिनिखौ रोखा बुंखायो। बेनिखायनो नोंसोर गावजों गाव हिंसा खालामलाय, बुलायलाय, नाथाय आंजों नङा, आं गासैखौबो मोजां मोनो, सबखौबो मोजां मोनो, गोरिबखौबो आरो धोनिखौबो। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।